जोङो दायो लिरगासिनो लानो siapa Hello, जोङो दायो Libu खेबनोसै लोगोबो गैया आहा बोरमाफोरबो दं नै बोरमाजोंसो जानोसै बोरमाजोंसो जानो बादायलायनोसै लिबुआ थाइसे दं थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा सातथा आठथा आयु बेखौ जाथ'नांगौ आं जाजोबखानो जाजोबखागोन लिबुआ बेगर गोनांसो नो बेगर गोनांबाबो जाजायो बाथोन लाजोबखायो दा मोदोम थाइसेखौ जाजोबखायो बोरमायाबो जोङो दायो लिबुखौ जाखांबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना होदो बाय बाय